बेला बिस्टरि B.D चेनेलखौ साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। अन्नानै लोगोसे शेयार आरो लाइक। मोजां मोननायानो मानसिखौ गाबहोनो हायो। मोजां मोननायानो मानसिखौ मिनिहोनो हायो। मोजां मानसिखौ गाज्रि खालामनो फोरोङो आरो गाज्रि मानसिखौ मोजां खालामनो फोरोङो। जिउआव थांना थानो थाखाय मोजां मोननायाल' नङा, गासैहाबो बयनिबो मोजां मोननायल' जों थांनानै थाया। मोजां मोननाय माने थार गोसोजों फोथायनानै थानाय आरो गोसो सिंनिफ्राय जेसेबां गोथौसिम हाबलांनो हायो। मोजां मोननायानो जाहैबाय मोनसे गोसोजों आलो गोजोनै संसार जालांनाय, गोसो खुसियै थालांनायखौसो होनो। मानोना बयजोंबो समान देरहानानै थानो हानाय बे मोनसे मोजां मोनलायनाय गोसो थोलायनाया खौसे जानाय। मानोना मोजां मोनलायनाय गोसो थोलायनायानो मानसिनि जिउखौ लायो। बेनिखायनो रावनिबो गोसोआ समान नङा।